नोंथांमोन जायनाखि आंनि सानसुमा नार्जारि ब्लग भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोन आदा आबौमोन आरो गासै लोगो आंनि गासैबो दिनै आङो नोंथांनि सिगाङाव मोनसे साबस्क्राइब लानानै फैदों। बे साबस्क्राइबआ जाहैबाय माने आं गोबां गोबाव जाबायमोन ना भिडिअ खालामनो मोनैया, माने पार्कर बारलु बारला खालामनो मोनै इमानलि गोबाव जाबायमोन आरो कमेन्टआवबो माने भिडिअ खालामासै मायासै होनना बुङो आरो। बेनि थाखाय आङो एबारहाय जेरै सिगाङाव आं खस्थ' खालामनानै पार्कर बायदिसिना खालामोमोन, गोजान गोजान थांनानै साइकेलफोरजोंनो क'क्राझार गौरां गसाइगाव थाङोमोन। बेबादिनो आङो दिनै ड्रेस बायनानै लाबोखाबाय आरो पार्कर खालामनो थाखाय मा ड्रेस नांगौ लोगोफोर, बेनि थाखाय बेग नांगौ, जुथा नांगौ, टफि नांगौ आरो आखाइफ्राव बायदिसिना दोलायिनि बायदिसिना गाननांगौ नङा नङा। दायो आङो नै आं नोंथांमोनखौ दिन्थिनो होननानै आङो दिनैहाय बेग लाबोदों आरो आङो माने पार्कर खालामनायाव नांगौ आरो आंना जुथाबो गैला नालाय लोगोफोर, बेनि थाखायनो आं भिडिअबो खालामथ'नो हानाय जायाखै बारलु बारला। आं जुथा गैयाबाथ' नोङो बिदि प्लास्टाराव बारनो हायाना लोगोफोर, ओंखायनो आङो नै दाखालि 400नि सेगा जुथा लायबाय आरोना लोगोफोर। दायो जुथाया एसे रेजें, माने रेजेंआसो मोजां आरो बेफोरबायदि बारलु बारला खालामनायाव, माने जुथाया गैला दा बे जरासेल'सै। बेजोंनो आङो बोसोरसेखौ सोलिनांसिगोन लोगोफोर, मानो होनबा गोदान गोदान बायनो थाखायबो फैसा गैया। खस्थ' मस्थ' बेसो आङो बिमानाव बिनानै मोन्दों आरो जुथा 400। ओमफ्रायो बिनि उनाव आङो नै टफि लाबोदों, मानो होनबा पार्कर बायदिसिना खालामनायाव टफिबो नांगौ, समायो आरो स्टाइलबो जायो आरो पार्कर खालामनायाव। आरो आङो ना बेग नै, मानो बेगबो नांगौ बायदिसिना सोनानै लांनो मानो थाखाय जि बायदिसिना। दा आङो बेग टेग लाबोजोबखाबाय आरो पार्कर बायदिसिना खालामनायाव माबायदि समायो। दायो नै आं लोगोफोर टफिबो बायना लाबोखाबाय, माबायदि समायो नोंथांमोना नुबाय थासिगोन आरो आंनि सानसुमा नार्जारि इउटुबाव आङो बेफोरबायदि पार्करखौ हगारगोन। ब्लगखौहाय आङो बे सानसुमा नार्जारि ब्लगाव हगारनाय जागोन आरो लोगोफोर। जायहा नोंथांमोना सानसुमा माबा बेफोरबायदि पार्कर बायदि भिडिअफोरखौ नायनो बहुत मोजां मोनो, बे सानसुमा नार्जारि इउटुबाव नायबानो जाबाय आरो आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। टफिया आङो बावहाय 150 थाखा लादों बियो टफिया। दा आङो बेगबो लाबोखानाय जादों नै, बेगाबो बेबायदि आरोखो, बिराद दाम गोसानि बायनो हाया मा होनना बुंनो। टफिजोंबो बारा जमाया। नोंथांमोना थाबैनो नुबाय थानो मोनसिगोन, मानो होनबा आङो सानसुमा नार्जारि इउटुबाव आं हगारगोन बारलु बारला पार्करखौहाय, जेरै आं सिगाङाव थांनानै खस्थ' मस्थ' खालामदोंमोन, जेरै आङो निउसाव होजालायनाय जादोंमोन, निउसाव होजाबायनो सानसुमा नार्जारिया बारलु बारला खालामग्राया होननानै आङो बहुत नाम मोनबायमोन। नाम मोननानै आङो बयजोंबो सिनायजाबायमोन आरो बयजोंबो नायजाबायमोन, बयजोंबो बाख्नायजाबायमोन। बेनि उनावहाय आङो बिदिनो बावगारनाय बायदि जायो, मानो होनबा एसे ज्रब थानाय बायदि जायो आरो दायो एसे बारा मोनथिला। बेनिखायनो आङो जेरै सिगाङाव निउसाव होजादोंमोन, आङो थिग बेबायदिनो आङो बेबायदि खालामफिनसै आरो लोगोफोर, साहस लानानै आरो बेफोरबायदि सिगांनि बायदि खस्थ' खालामफिनसै आङो। खस्थ' खालामबासो साननाया जाफुङो। आं बेनिखायनो बेबायदि लाबोजोबखाबाय आरो नोंथांमोना नुबाय थानो मोनसिगोन। सापर्टल' खालामबाय था लोगोफोर, आं माने बहुत इन्ट्रेस्ट बेफोरबायदि पार्करावहाय, उन्दैनिफ्रायनो आङो बिराद गोसो, मानो होनबा लाइफआव आरो गावबा मोनसे सिमां थायो नालाय लोगोफोर। आरो जाय लोगोफोर मानो होनबा फेसबुक पेज आंनि सानसुमा ब्लग फेसबुक पेजखौहाय गोबाङानो फल' खालामाखै, गोबां आं इन्ट्रेस्ट भिडिअ खालामदों, नोंथांमोना नायदो, आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन लोगोफोर। फल' खालामहैबानो जाबाय आरो लोगोफोर। आरो पार्कर भिडिअखौथ' नुबाय थाखानो मोनसिगोन लोगोफोर, नोंथांमोना साबस्क्राइबल' खालाम आरो सापर्टल' खालाम। होमबासो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आं नोंथांमोननो एबारहाय बेफोरबायदि पार्कर भिडिअ लाबोबाय थासिगोन होननानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो जुथा आंनि बेगखौ खोन्थानाय जाबाय आरो एबारहाय नुलांबाय थानो मोनसिगोन बिदिनो मोजां मोजां पार्कर भिडिअ
ब्लग बेफोरबायदि आरो गोजान गोजानाव थांनाय आरो मेट्रिक फाइनालाबो जोब्बाय लोगोफोर सानसेल'सै बिनि थाखायनो आरो होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर